हेलो एवरीवन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव आरोबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आं बेलेग गुबुन रादाब लाबोआखै, मात्र नोंथांमोननो मोनसेल' खोथा खोन्थानो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। PM-Kissanआ जोंफ्रा गोदानै एप्लाइ जाबावबाय। नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। गावनि मबाइलजोंनो खालामनो हायो, अनलाइन एप्लाइ खालामनो हायो, कम्पिउटार दखानफोराव थांलायलायनो नाङा। बेवहाय माबोरैहाय खालामनो आं नोंसोरनि भिडिअनि गेजेरजों मोनफा मोनफायै फोरोंगोन। दायो ससे आं नोंथांमोननो भिडिअ आं दिन्थिनाय जाबाय आरो नोंथांमोना नेनानै थादो। आं भिडिअनि गेजेरजों मा डकुमेन्ट्स नांगौ आरो माबोरैहाय फिलआप खालामनांगौ आं मोनफा मोनफा नोंथांमोननो फोरोंलांगोन। गावनि मबाइलाव गुगोलाव थांब्लानो जाबाय, नङाबा क्रम ब्राउजारखौ खुलिदो। क्रम ब्राउजारनिफ्राय थांदिनि जास्ट बेयाव गुगोलाव PM-Kissan होननानै टाइप खालामब्लानो जाबाय। PM-Kissan होननानै गाहायाव ओंखारखाबाय, बेयाव थुनानै होदो। बेनि उनाव बेबायदि पेज फैबाय। PM-Kissanआव थुब्लानो जाबाय। बेनि उनाव बेबायदि पेज फैगोन, बेखौ नायब्लानो जाबाय। बे पेज फैगोन आरो नैबे फार्मार कर्नाराव थांदो। बेनि उनाव निउ रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामदो। निउ रेजिस्ट्रेशन बेयाव थुना होब्लानो जाबाय। बेनि उनाव बिदि फैबाय। निउ रेजिस्ट्रेशन थुनाय लोगो लोगोनो बिदि फैबाय। बिदि माने नों नायनो हासिगोन मोनफा मोनफा। रुरेलखौनो क्लिक खालामबानो जाबाय। नोंनि आधार नाम्बारखौ एन्टार खालामबानो जाबाय, होना होबानो जाबाय। मबाइल नाम्बार, नोंनि स्टेटखौ सायख'दो आरो नैबे केपचाखौ नैबेयाव होना होदो। आरो बेनि उनाव गेट OTP थुब्लानो पेजआ फैसिगोन। बेनि उनाव मोनफा मोनफा नोङो फिलआप खालामलांनो हासिगोन। आरो माबोरैहाय फिलआप खालामोबा मा मा डकुमेन्ट्स नांगौ उननि भिडिअआव आं नोंसोरनो मोजाङै फोरमायनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबाय थादो।